Filmnya senafor yang Jobanivlog tujuan tamko fin kisah berbagai show masih je pokoknya naik muharlah senafor damu kah info blog so pada jelas ni laman jabai hanya meni interesting kam deh test kalau mana enggak jenis jengai jenis ni lah ada nah pati boya berjalan dengan sandungan kot-kotan alai dom silian fura bagan ada notan nizi kombal jaga perselan alai lekar pekar dom Aba musi selane gandu ko lamdang honai दुंबुर उन्दुनो मोजां मोनो ना दाबायदियावहाय एकदम गोजां बोथोराव अभार जाबाय ओमफ्राय सोनाफोर फुङावथ' इन्ट्र मारिनो हायासै दा लेखां लोबखांसै एसे इन्ट्र मारिबाय माने आथिं आखाइ सुनानै स्लेब खानाय थानाय खाननानै आरोना ओंखारलांनो नागिरदों जायखिजाया नांगौफ्राथ' जोबखाया ओंखारनांगौआबोथ' जोबखाया स' नायलांबाय थादो बिदिब्ला आनदिन ब्लग नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बिफा फिसायाबो रेडि जागासिनो आरोना जाबायानो होनजासै थांनो लागानि बिथाङा एसे शपिं आरोना मा नांगौ मा नाङा मा लाङो मा लाङा बायस्रांखाथोंसै रेल गेटआव ओमफ्राय दिनै शनिबार नालाय एकदम हालखासा मिलायदों मिलायनायखौ नायदोब्रा मा सना गैया दखानफ्रानो एकदम लांदां फादां 10ता बारलायलायबाय गैया खुलिखाया इसोरो दिनैबो मैयाबो बे मोनसे बाजारजोंनो बे मोनसे लामाजोंनो आजादि आरोना गाखोनो मोननायखाय मास बाजारजोंसो हाबबावदों थोननो 60 थाखा केजिनो बैहायथ' बारा होनथारो ओंखायनो एसे फुथुमनानै लांखानोसै आंबो सिखांनाङा मानाङा आरो माथो ल tada society बे मैयानियावनो आरो खुनु खोथा गैया बाजारानो बेनो नालाय बेयावनो गिदिंगासिनो मैयाबो दिनैबो न' टेनसनसो ओइथिं माबा लायनानै थांफिनदों आरोना जोंहा आरो बेयावनो मैया लानायाव दलदा मामा गोलैयो बेखौ लानानै थाबायनो बाबाय आं बिरादनो दोखो बाजार खालामनाया जोबनाय लोगो लोगो जोङो नेक्स्ट टार्गेटआव रौना होबाय आरोना लैहोरनो फेलेबसे हाखौनो एसे नायस्र'फैलायबाय जोङो मा होनो खुन्थियाफोर गुबायबायदों नामा माबायबायदों नामा होननानै आरोना माथो खालामबावनो नायफैयाबालाय एसे टार्गेट लाबाय रसनाफोर सोरबा आगैमोना बुंबाय थादों न'खौ लुनानै थादो आब' नांगौबा जेने थेनेबा लुनानै थादो होननानैहाय नंमारगौ गोसोखांबाय एसे बिथाङाबो नायफैदों र' हनै सिबाय नायसै एसे थाफैबायानो मालाय सेरावहाय जेने थेने लुबाय खैखि जरायाव उनावबाबो जासिगोन होननाय बायदि आरोना नै फारसेथिंना मालाय फारसेथिं जाना आराम थाफैबायना थाबायानो नै ओमफ्राय आंनासो लांदां फादां आरोना ओमफ्राय जोंनि सेरावनो जोंनि हजों लालियाफारानि बाहागिनि आरोना ओमफ्राय सराइखेलायाव थानाय बिजावजालिनाबो ओरैहाय अबेबा फवासे दङ दे खनसे आं खिन्थानाया सनाफोर फाननो होननानै आं खिन्थादोंमोन ना इउटुबावहाय ओमफ्राय फाननाय जायाखिसै मानसिया दंथ'यो बेयावनो 6-7 मिनिटसोनि उनावनो फैफिनदों जोङो बारा थाजाबाय थाया गोसोखौ गाज्रि मोनलायलाङो लांदां फादां गावनि हाखौ लुनो हाया मानो हाया होननानैहाय थेवब्लाबो गावनि फेलेबसे सम्पति दं होननानै जों एसे नायहैबाय आरोना सनाफोर ओमफ्राय टाइम मिलायबा बैनि फेलेबसेखौबो नायलांबावो होननानै जों सानैजों टार्गेट लाबाय फ्लाइअभारनिखौबो बे लामाजोंनो फैखाबाय जखन होननानैहाय ओमफ्राय उफाय गैया बेहाय हाबैबाबो गाबनो ओंखारो मालाय बयबो सारि फारि गोगोम लुनानै थाजोब्बाय खालि जोंनि फेलेबसेयाल' खालि जानानै दं खोमा आरोना ओमफ्राय उफाय गैया नैबे खेजुरजों हाबलाङो जोंनाबो ओमफ्राय मा होनो सनाफोर टाइमा 10 मिनिटल'सैमोन नालाय फिसाला गनांगौआ ओमफ्राय बेयाव हाबबाथ' आरो एसे देरि जाबावलायगोन ना 10 मिनिटसोआ जोंनो नांखागोनानो ओंखायनो हाबैयासै जोङो ओमफ्राय सानबाय सिन्थाबो गैया बेवहाय बिजावजालि पिबि ब्लग दंखायोना खुन्थियाफोर लोरिबा मालाय फन खालामनानै खिथाहरगोन नङा होमबा ओंखायनो थाबाय आरो ओमफ्राय नै सनाफोर बै गय बिफां सारि नुनाया जा फसायो आंबो माला बिदि ग्रोम गय गोमथा गायनानै थानो मोनगोन सानलायो आरोना हनै एसे बोलो नांबागौ दा एसे दुरबल जों बिदि हाथ'आ ओंखायनो दंथ'यो लेलायनो नङाबाथ' आरो माथोबाव ओमफ्राय हाबैयासै नालाय गोजौनिफ्रायनो नायहरबाय आरोना फ्लाइअभारनिफ्रायनो नै
फ्लाइअभारनिफ्रायनो स्रां स्रां नुहुरखायो नालाय ओमफ्राय नै हस्पिटालाबो खाथियावनो इसोरना मा हस्पिटाल बावबावबाय आं नामखौनो दहायसो फरायबोदोंमोन सानफ्रामबो फरायबोयो बावो आरोना बै आइ आफाजोंनो कानेक्सन गोनां हस्पिटाल होनदोंदां बेखौ आरोना ओमफ्राय नै ट्रेन स्टेसनाबो देनां बिफाया बायसान्स बबेनिफ्रायबा थांबा ओमफ्राय न'आव हाबलांनो मोनाबा बिनिफ्रायनो टाटा बाय बाय होनहरनो हागोन आरो न'निफ्रायनो खाफाल मोजांबा आदारनि अनगायै आरो माथो रोगानो रोंबावनो आंलाय बे बुहुमावलाय मुदुफुल जानो लुगैदों आं मुदुफुल एकदम लानानै फैलायबाय आंनि अनजालु मुदुफुल आयै सामब्राम जय हो बेफोरनोसै सिनि दालि आलु लकेल दालिनोहाय नै 120 थाखा किल' लकेलबाबो माबा मालाबा बुख्रा मोना जाजानो गिनानै लाबोनायानो जाया आङो दिनै लाबोदों मोनोथ' माथो लांग्राफ्रा लांबाय थायो होनना बुंनायखाय लाबोबाय आंबो 120 थाखा ओरैनोबाबो 120 110निखौनो बायनानै जाखायो जानायनोसै आरो फ्राय नैबे जाहैबाय मा नै सेरसे फिफा सेरसे बेसेबां होनदोंमोनलाय मैथाखौ 70 थाखा जाहैदों नै थैगोनसोहाय ओमफ्राय मानो सेरसे लाबोगोन होनना बुङोबा खामानि दं सोनाफोर शेयार खालामलांहायबा खालामसै आङो मानो लाबोदों थास' बिथ'रि ओइ आमोलाव गावहा माबानिफ्राय मनिपुरनिफ्राय गालांनाय सिजलानो दाबो दं नालाय बेजों एग्लिनानै होनसै आं हरि बाबा खालि आदार बैसानो माने बिदि लावनो मोनलायलायो नोंहा बाब्रे बाब दे मेंदोंबालाय आरो माथोबाव सौफैनानै खुनु रेस्ट नाय गैया सिदा सिरि बादाम गरनै गब सोनानै हाबाफारियाव लागायनोसै मानोबा उदैया बिराद अरबाय आंना बिदिनो ओंखाम उखैबाथाय जानला माला बुस्थुखौ खुगायाव सोफ्लांनानैहाय गेस जायो आरोना बेखौ जानानै लानोसै संख्रि एसे जानो थाब थिग 11:30 फिसालाया गसोनानै लायबाय बिफाया मा होनदों हो जेबो जाबाखै बाजाराव दहाय फुङाव फिथा जानो थांदों फिथा जाबाय बे जालिखौनो जागोन जाहैदों ओंखायनो संनोसैबो आङो टेनसन गैया रुइबानो जागोन आरोना दुन्दिया होलायनानै संसै थिगानो दङ मैला नङा बारा सङा ओमफ्राय आङो दालि ओंखाम दालियाथ' गाबखांबाय ओंखामा गाबनोसै ओमफ्राय मैथ्रु हादों आङो नै बेनिफ्रायहाय हनै मा होनो सोरनि जायगायाव बिदि भुटाननि आलु सालु माबा थाङो साप्लाय थाङो जोंनिया भुटाननि आलु 70 थाखानो नै थैनोसां दरथामल'सै दाख्लै बिफानो जादा सेरसे लानानै फैदों बेटायाबो सफैबाय दे आफा दे रेस्ट लानो दसे सम ओंखामा एसे लेट जागोन 13:30 जानो हागौ दिनैनि ओंखाम मोनजानांगोना बेखौनो होनसै आंना नैबे 40 थाखा बेनो मोजां 70 थाखानि आलु जानो आङो जिबनाव ना भाइ ना भुटाननि आलु ओमफ्राय माथो स्वादानो जेबो आलदा मोनो आङो माखौ जानोथाय आंसो जाम्बि जाम्थि जाखोना माखो आं मोनथिला आरोना जायो सोरबा गोदै गैया होनना जायो माथो एखेसो मोनो आंना बेसो मोजां सेयारनि लाना फैखाबाय माला माल जानोसै आं लास्ट गैला नै सेरसेल' लानानै फैखादोंमोन आरोना 70 थाखानि आलु फाग्ला सिबाय दालिया रुइमारदोंलाय नै खनथाम गाबहोदोंमोन आङो खननैयावबो रुइखागौमोन गेब्लेद्रायबायसो नै बारा गेब्लेद्रायबा मोजांसो मोना दे दै होनानै एसे गोदौहोनोसै आं थारमाने बेखौ आङो जानो सानदों नैबे आरोना दाख्लैनि दरनैसो लाबोनाया दै गुदुंजों एसे सुस्र'लायनानै बेखौनो कुकाराव गाबहोनानै लागावनोसै आङो एसे दै गुदुंजों बयल जाथों र' गोबावनिबाथाय बालायलाङो आङो दाख्लै नानिनि खर्मनि मानो गारबोनायसोमोन आरो उल्टा हरफिनबाय मानसि थैखालि नांला आंनो होननानै बोरैबा मोनो बिहा जाथि बंस' जायाबाबो आरोना
लाबोबाय हरफाबाय नालाय आरो माथोबाव लागावनोसै आंहा दिनैहाय मबाइल टर्च जुगनि मानसि मा जानो आंजों मादि केलकुलेटार आंनि कुकार फिसाया थोलो थालासो जाबाय आरोना दा मारै गाबगोन मारै मागोन मिथिला आङो गाबबाय गाबाबो गैया संख्रि हालदै होनानै खोबाखौ एवबानो दा मालाय ग्लेब जाबा गाबोनसै आरो बाददे जाखां लोंखां रानसावसावसो नोंथांमोननि गुदियाव खावला फैफिनबाय आरोना आङो एफा होननानैखौ फुथुनानै लुनानै थुम खानानैसो सुस्रां सुस्रिं हाजिर बिराद उखैबायमोन नालाय जाबाय 1:10 जालायबायमोन आं दुगैबा ओमफ्राय जाबाय आरो ओमफ्राय ओंख्रिनि फाइनाल लुकखौबो खिथानो रोङासै आरोना थिग थाक जादों उनावहाय गोदौनानै सिथोब आरोना ओमफ्राय साफा खालामखाबाय दालियाल' एसे बासिबाय ओमफ्राय आङो दाखोर गारहैनानैसो बहनदोंमोन आरोना ओमफ्राय एकदम जिरायनो लुबैनानै जिरायनाय नै दहायनि मैथा सेरसे लाबोनाया बेगरानो सेरसेखा ओमफ्राय सेरसेनि फवासेल' खम जागोन ओमफ्राय बिगुर जिरनाया हनै फवासेल' जागोन खोमा अजनानो बिफाया बख'जोबनानै सुनानै लामबाय आरोना माथो होनना बुंबावनो बायनाय बुस्थुखौनो बायबाय आरो ने गारनो थाखाय मोनलाबो नालाय आजिखालि बायनाय बुस्थुखौलाय माथो होनबावनो एवजायो ना माजायो दा अन्थावथाव गारनांसिगोन आरो हाबाफारिफ्रानो जोबनो रोंला भगबान इसोर मोनफानि उनाव मोनफा दा भिडिअखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो जेबो टपिकआनो गैयामोन भिडिअ खालामनांगौ लागा गैलियामोन थेवब्लाबो जाखिनि आंनि बिब' फंबाय बिमाफोर आंखौ मोजां मोनो बिफाफोर आंखौ मोजां मोनो बिसोरनि थाखाय एसे खावब्लेब्लि ओंखारफोनानै खनसेबाबो हाजिर जाफैनाय जाबाय आरोना स' जायफोरा आंनि बेखिनि जाब्रथाय ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच